तो जोङो जाहाथे जोंनि साब डिभिजन एलेकायाव अकल जों बे साब डिभिजननिफ्राय जों जागायदों जाहाथे जोंनि बे साब डिभिजन एलेकायाव जाहाथे जोङो ड्राग्सखौ जोङो फ्रि खालामनो हायो उदां खालामनो हायो दा बिनि थाखाय जोङो दिनै भेरगाव जिल्ला बुनसुआ मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज खालामनो बा जोङो रायजो राजाखौ फोरमायनो नागिरो जे रायजो राजाया जाहाथे बिनि सायाव गावबा गावनि गथ'फोरखौ जाहाथे एसे नोजोर होयो मोनाबिलि समाव बबेयाव थाङो बबेयाव थाङा एसे बिसार जाहाथे खालामो जों मिथिनायावथ' गोबां माने सिं माने ड्राग्स जानाया सोलिगासिनो दङ गामि लेभेलफोरावबो हाबबाय खना खनला हाबगासिनो दङ दा बिनिखाय बेफोरबायदि मेसेजखौ जों मोननानै जों दुखु मोनदों आरो जाहाथे बिनिफ्राय आरोबाव जाहाथे बारानिफ्राय बारा जालाङा दा बिनिखायनो बे बाहाय जि माने माबानाय सोलिबाय थानाय बेखौनो जोङो जुदि दानिफ्रायनो जुदि जोङो सांग्रां बयबो जुदि सांग्रां जायोब्ला निश्चय जोङो साब डिभिजन एलेकायाव मोनसे माने मोजां गोजोन मोनसे बारहावा जों सोरजिनो हागोन जोङो बेखौ फोथायनाय दङ दा बिनिखायनो जोङो बुनसुनिफ्राय बेखौनो माने गोख्रों रावजों जोङो माने जों खावलायो जे गासैबो जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजा जों लोगोसे माखासे इन्टेलेक्सुयेलफोर फोरोंगिरिफोर माने एनजिअफोर बिनि जिखिनि पुलिस प्रखाखनफोर लोगोसे माने मेडिकेलनि जिखिनि जोथोनगिरिफोर दा बिथांमोनाबो गासिबो जों ज' जानानै जों जुदि फाइट खालामोब्ला बेखौ जोङो उदां खालामनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ आरो बेखौनो आङो फोरमायबावगोन जे जोङो बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय मा जे जों ज'हैनो जुदि जोङो बेखौ जुजियोब्ला बेखौ उदां खालामनो हागोन होननानै जोङो फोथायनाय दङ बेनो जाबाय जोंनि मोजां मेसेज आरो दिनैनिफ्रायनो बा जोङो दिनैनिफ्राय बा गाबोननिफ्रायनो जों जाहाथे बेफोरनि सायाव गासिबो नोजोर लाखियो आरो जोङो गोबां मेसेज फैदों जे गोबां स्कुलफोराव बा कलेजफोराव जे माखासे ड्राग्स जेरै जेनेबा माखासे टेब्लेट ओंखारदों बे इउबा होननाय टेब्लेट बे इउबा डेनड्राइट बेफोरबायदिखौ माने कप सिराप बेफोरखौबो सोबनानै खायसेया निसा लायो होननानै जों मिथिना मोनदों जाहाथे माने जोंनि फार्मासिस्टफोराबो माने मुलि फानग्रा जायफोर दखानिफोर जे बिथांमोना जाहाथे प्रिसक्रिपसन गैयालासेनो बेफोरबायदि निसा जातीय बुस्थुखौ जाहाथे होआ दा बिनि थाखाय जोङो रिकुवेस्ट खालामदों खावलायदों जे दासे जोंनि माने फार्मासिस्टफोरा जाहाथे माने सेंग्राफोरखौ जाहाथे बेफोरबायदि बेसादखौ बियोब्ला प्रिसक्रिपसन गैयालासे जाहाथे होआ जाहाथे फैसा खामायनायनि नामाव दा बेफोरबायदि माबाखौ माने हरोब्ला निश्चय जोंनि माने इयं जेनेरेसनखौ फोजोबनाय जागोन आरो इयं जेनेरेसनखौ जुदि फोजोबोब्ला बे ओनसोलनि आबहावाया थासारिया गाज्रि जालांगोन अकल आबहावाल' नङा न'खर बाय बाहागि गासिबो धंख जालांगोन दा ओंखायनो खेबसे जुदि ड्राग्स बे हिर'इनखौ बा बेफोरबायदि निसा बुस्थुखौ जुदि लायोब्ला बेखौ फाहामनो थाखाय बिराद गोब्राब जायो आरो बिनिफ्राय गोबां बेरामबो जायो आरो बिमा बिफानि खोथा मानिया जालाङो बिमा बिफाखौ बुनो दाननो माने थाखाय साहस खालामो दा बिनिखायनो बेफोरबायदिसिम जाहाथे जोंनि इयं लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेफोर माने सिम सहैया दा बिनि थाखाय जोङो बे मिडियानि गेजेरजों गासै रायजो राजाखौ गुरै खावलायबाय नोंथांमोननि जिथु ड्राग्सनि बेलायावहाय जिथु सांग्रांथि मेल बेवहाय एडमिनिस्ट्रेटराबो नोंथांमोननि बेवहाय बाहागो लादों निश्चय मा सहारि मोनदों दा बिथांमोना जोंखौ जोंनि जि बे ड्राग्सनि जों प्रग्राम लानो नागिरनाय लोगो लोगो बिथाङा बिराद माने गोजोननाय फोरमायदों जोंनि एसडिपिअ सार आरो लोगोसे बेहायनो जोंहा इनचार्ज दङ इनचार्ज सुमन साहा दा बिथाङाबो जोंखौ कपारेट खालामफैदों आरो लोगोसे डक्टर भेरगाव मडेल हस्पिटालनि डक्टर दा बिथाङा गोबां गोलाव दिनै एवारनेस जोंनो फोरमायलांदों मा जायो जाबा मा जायो मा बेराम जानो हागौ माबायदि बेखौ माने होबथानो हांगोन आरो माबायदि जोङो सांग्रांथि जानाया मोजां बेफोरनिसिम माने बिथाङा ओरैबायदि स्टेजसिम बुंहैदों जे बेखौ फाहामनो थाखाय बे माने ड्राग्स जाग्रा मानसिखौ हिर'इन जाग्रा मानसिखौ फाहामनो थाखाय दिनैसिम जेनेबा मुलि नागिरनानै मोनाखै होननानै बिथाङा फोरमायदों दा बेनिखायनो गोबां माने अनुष्ठानफोर दोङो होनना बुंदों बिथाङा जे ड्राग्सखौ माने ड्राग्स जाग्रा दा बेखौ माने कन्ट्रल खालामनो थाखाय गोबां अनुष्ठान दोङो खिन्थु बे अनुष्ठाननिफ्राय फैखांनायनि उनावबो बे गथ'आ
आरोबाव ड्राग्सखौ जाफिनो होननानै बिथाङा बुंदों। दा बिनिखायनो जाहाथे बेफोरबायदि समस्यासिम जाहाथे सहैया, दा बिनि थाखाय जोङो रायजो राजाखौ जों खावलायदों, बिमा बिफाखौ जोङो दिथागिरिफोरखौ जों खावलायदों। जोंनियाव दिनै जोंहा माने जोंनि सुमन साहा बिथाङाबो जोंखौ बाहागो लाफैदों। एसडिपअ सारा बे खाथि खाला कलेज गोबां जायगाफोराव बिथाङा प्रग्राम लागासिनो दङ बे ड्राग्सनि सायावनो। आरो लोगोसे बिथाङा मोनसे प्रग्राम लादों, जों नुबाय थादों, बे जाबाय उन्दै माने माबायावनो हाबा जानाय, बैसोआवनो हाबा जानाय। दा बेफोरबायदि प्रग्रामखौ बिथाङा लागासिनो दङ। दा बिनिखाय जों जि लादों, दा बेखौ मिथिनानै एसडिअ सार आरो लोगोसे जोंनि एसडिपअ सारा गोजोननाय फोरमायदों। दिनैनि जिथु हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना रायजो राजाखौ दिन्थिनो थाखाय माबा मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लागोन नामा? नंगौ, जोङो हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जोङो नैबे एवारनेस जोबखांनायनि उनावनो लानो नागिरदों। दा जों हानजा सुरनानै जाहाथे जोङो जोंनि डिसि सार, डेपुटि कमिशनार उदालगुरि, दा बिथांनो जोङो मोननैसो बुस्थु जों रिकुवेस्ट खालामगोन। जे जों खोनानो मोनदों जे बिधान सभानि जे एसेम्ब्लियावबो बे ड्राग्सनि सायाव गोबां सावरायदों आरो गोबां एजेन्डा लादों। अकल एजेन्डा लानानै जाहाथे माने कारज'करि जे बेखौ जाहाथे बाहायगोन, दा बिनि थाखाय जोङो रिकुवेस्ट खालामनो जोंनिफ्रायबो मोनसुनिफ्रायबो जाहाथे जोंनि नारसिननाया जाहाथे सरकारनिसिम जोङो थाङो। दा बिनि थाखाय जोङो डिसि थ्रुयै जोङो एसडिअ सिभिल, दा बिथांनिसिम जोङो मेम'रेन्डाम गांसे गथायगोन आरो बेजोंनो जोङो रिलि खालामनानै जों बे हाबाफारिखौ गथायनाय हाबाफारिखौ जों लादों।